Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube channel फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दंगासिनो दङ। दा BTC Gr-3 नि सायाव सावरायबावगोन। बेनो जाबाय एग्जाम सेन्टारखौ लानानै गोबांथार गन्डगल आरो दावराव दावसि जागासिनो दङ। मानोना एग्जाम सेन्टार एडमिटजों गोरोबलायाखै आरो लोगोसे गोबांथार माखासे जाथाय जादों, बेनि सायाव सावरायगोन। दा बे एग्जामा 15 जुनाव जागोन। दा बेखौ लानानैनो गोबांथार भिडिअस फैबाय, गोबांथार हेड कमेन्ट्स मोनबाय। बिनिफ्राय गोबांथार दुखु मोनदों CSB खौ जे मा जामारदों। दा बेखौ नोजोर बोनानै बिथां अल बड' स्टुडेन्ट इउनियन एबा ABSUनि आफादगिरि बिथाङा मा पस्ट होगो बेनि सायाव जों नायगोन लाइभ प्रुफ हिसाबै। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था। स' दायो जों फैबाय CSB नि अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो डिग्री पासनि एग्जाम डेट ओंखारबाय। बेनो जाबाय नोंथांमोननि 15 जुनाव एग्जाम कन्डाक्ट खालामगोन। अके, स' बेनो जाबाय डिस्ट्रिक्ट लेभेलाव 15 जुनाव एग्जाम जागोन आरो बे आनजादा अनलि 80 मार्क्सनि एग्जाम। बेनिफ्राय बेयाव पास जाबाथाय 20 नाम्बारनि बाइबा टेस्ट दङ। दा बे एग्जामखौ लानानै गोबांथार कनफिउज जागासिनो दङ जे मा एग्जाम जामारगोन एबा बबे एग्जामा जागोन जे गोबांथार एप्लाइ जाबाय BTC आव दासिमबो साख्रि होनो हाथ'वाखै। स' दायो जों बे नटिसखौ नायनोसै। थ' बे नटिसाव क्लिक खालामबा नोंथांमोना मोनगोन जे जिनोखि एग्जाम जानो गोनां मा एड्सनि एग्जाम जागोन एबा मा एप्लाइ जाखो। बेनो जाबाय माखासे निउस पेपाराव होदोंमोननो। बेनो जाबाय डिग्री पासनि एग्जाम जानो गोनां दङ 15 जुनाव, बेयाव निउस दङ। अके, दा बेखौ नायबा एड्स नाम्बार दङ नोंथांमोना बे जादोंमोन 7 अक्ट'बर 2024। अब्ला जों मिथिगौ जे IPO दाननानै एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना। एन्ड मोनसेबाव बेनो जाबाय 4 नभेम्बर 2024, बेखौबो IPO दाननानै एड्स नाम्बार दङ, बेखौ नायदो। एन्ड लास्टलि दङ बेनो जाबाय गोदानै अनलाइन एप्लाइ खालामनाय नोंथांमोना 4 एप्रिलाव खालामदोंमोन 2025 आव एक्सट्रा पेमेन्ट दाननानै। स' नोंथांमोना डिपार्टमेन्ट वाइज पेमेन्ट दाननानै एग्जाम फिस होनानै बेखौ एप्लाइ खालामदोंमोन। जेराव इलिजिबल सासे स्टुडेन्टआ जेराव इलिजिबल बेयावनो मोनथाम मोनब्रै बेयाव एप्लाइ खालामदोंमोन हमना ला। अके, माने कम्बाइन एग्जाम जागोन साननानै आरो। अके, बाट दायो कम्बाइन एग्जामखौ नुनो मोनाखै मानोना एडमिटआ एक्सट्रा फैदों आरो एग्जाम सेन्टारा गोरोबा। 6 जुननिफ्राय 14 जुनसिम एडमिटखौ मोनगोन बेयाव नटिसाव लिरनाय बायदिबा। स' दायो जाथाया मा जामारदों गुबै कन्टेन्टआव फैनोसै। बेनो जाबाय जेब्ला बे मोनथाम एडभार्टाइज फैनाय एप्लाइ खालामदोंमोन ना गोबांथार डिपार्टमेन्ट सासे मानसिया हमना ला मोनथाम पस्टआव एप्लाइ खालामबाय, माने मोनथामबो डिपार्टमेन्टआव इलिजिबल जादों, बेखायनो एक्सट्रा पेमेन्ट दाननानै मोनथाम खालामबाय। दानिया एडमिटआबो नोंथांमोना मोनथाम बेयाव मोनबाय ने। अके, स' माने मोनथाम एडमिट मोनबाय, नाथाय एग्जाम सेन्टारा गोरोबा। 15 जुनावनो सेम टाइमावनो एग्जाम सेन्टारा आलदा। अब्ला सासे बे केन्डिडेटआ बबेयाव एग्जाम हैनांगौ, मोनथाम एग्जामथ' होनो हाया, मोनसेल'सो होनो हागोन। अब्ला मोननैया ओरैनो लस जाबाय। थ' बेनो जाबाय कम्बाइन एग्जाम जायनि थाखाय कम्बाइन एग्जाम जानायबा जेरै एडिआरआव जों कम्बाइन एग्जाम होदोंमोन एबा DMEनि आन्दाराव हेल्थआव मोनसे एडमिटआवनो गोबांथार माल्टिपल पस्ट एप्लाइ खालामनाया मोनसे एडमिटआवनो गासै फैनानै गासैबो एग्जामखौनो सिंगल पेपारावनो होनो मोननाय जादोंमोन एडिआरआव। स' बेबायदि जायोबा जोबोर मोजां जागौमोन BTC आवबो। थ' बेखौनो गोबांथार माने आसा खालामदोंमोन, बेखायनो मोननै मोनथाम पस्टआव जेराव इलिजिबल जायो बेयावनो एग्जाम फिस होनानै एप्लाइ खालामदोंमोन। नाथाय बे जाथाया दिनै जायासै मानोना एक्सट्रा एडमिट फैदों आरो एग्जाम सेन्टारा गोरोबलायफैदों। सेम टाइमाव एग्जाम मोनथाम मोनब्रै होनांगौआ बे पसिबल नंखाया। स' दानिया मा पस्टआव एग्जाम जानो थांगासिनो दङ बेनो जाबाय डिग्री लेभेलाव। बेयावबो खायसे कनफिउज जागोन नैबे जाबाय दाखालिसो अनलाइन जानाय दे 190 पस्ट दंमोन, 569 टटेलाव 190 डिग्री। बेनिफ्राय बेयाव लास्ट दङ बेनो जाबाय ग्रेड 4आ बाइबा टेस्टआ जागोन 13-14 जुनाव। बे जेबो नङा, बे थिगैनो दङ। नाथाय HS लेभेलनि बे पस्टनि HS लेभेला एग्जाम डेटआ फैथ'वाखै। नैबे गोजौनि 190 पस्टआ 15 जुनाव दङ। बेनो जाबाय डिपार्टमेन्ट्स दङ, गोबां रोखोमनि 6टा डिपार्टमेन्ट्स। बेनिफ्राय पस्टआ गासै 7टा दङमोन। बेयाव सासे केन्डिडेटआ बे 7टायाव इलिजिबल जायोबा 7टाबो खालामदोंमोन जानांगौ। अके, बेबादि दङ क्राइटेरिया, बेजों गोरोबबाय नालाय खालामबाय। अके, बाट मा जाखो दा एडमिट मोनदों नाथाय सेन्टारा गासैबो सेम नङा। एक्सट्रा सेन्टार, एग्जाम टाइमा सेम, डेट सेम, बाट दा बेखौ लानानैनो गोबां बेले बेजे जादों आरो डिपार्टमेन्ट वाइसआव पस्टआ बेसेबां दंमारो बिनि डिटेल्सआ गैया एबा भेकेन्सि ब्रेकआप बिदि होनाय जायाखै नालाय, थ' एसे आन्दायखागोन। दानिया बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा मा पस्ट होखो जों दायो बेखौ नायनोसै। स' दायो ABSUनि आफादगिरि बिथाङा मा होनखो बे एग्जामनि सायाव, जेराव 15 जुनाव जानो गोनां बड'लेण्ड इउनिभार्सिटिया कन्डाक्ट खालामगोन CSBनि दैदेननायाव। स' गोबांथार जाथाय जाबाय नालाय खोनाखाबाय जानांगौ आरो गोबांथार टुइट खालामदों, गोबांथार कमेन्ट्स खालामदों आरो गोबांथार भिडिअस फैबाय, गोबांथार हेड कमेन्ट्स आरो गोबांथार दुखु मोनदों स्टुडेन्टसफोरा।
स' बेखौ लानानै बिथाङा टेलिफन खालामदोंमोन, कनभारसेसन खालामबाय जे डक्टर दिपु कुमार बसुमतारी चेयारमेन CSB नि थ' बिथांजों सावरायदों बे मेटारनि सायाव जे मा जामारदों जाहाथे क्लियारिफाइ खालामो प्रेस मिटनि गेजेरजों दिनैनि गेजेराव एबा टुडे होनना बुंदों। स' आसा खालामनो हायो प्रेस मिट फैगोन आरो जेब्ला फैयो बिथाङा मा बुङो बेनो जासिगोन आरो नेक्स्टआव जेब्ला गोदान आपडेट फैयो एबा अफिसियेल नटिस फैयो नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन। दा जियानो जा नेनोसै नेक्स्टआव मा फैयो आसा खालामो जाहाथे कम्बाइन एग्जाम जायो, मानोना एडिआरआव जेरै कम्बाइन एग्जाम लिरनो मोनदोंमोन सेपारेट पेमेन्ट दाननैबो सेम सेन्टारावनो माल्टिपल पस्ट एग्जाम होनो मोननाय बादि जाहाथे बेबादि BTC आवबो जायो बेखौ खावलायबाय गभर्नमेन्टखौ। दा जियानो जा नेक्स्टआव जि आपडेट फैयो नोंथांमोनजों शेयार खालामगोन।